खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै ओरैबायदि मोनसे जाथायनि भिडिअखौ आं लाबोदों जाय जाथायखौ खोनानानै नोंथांमोनाबो गिस्रोमनाय मोनगोन। मानोना सासे फिसाला जानानै निजेनिनो बिमाखौ माबोरै बेफोरबायदि खामानि बियो मावनो हागौ। सुरजित सिं होननाय सासे मानसि बियो गावनि हिन्जावखौ लानानै एपल' हस्पिटालाव थाङो आरो थांनानै बै एपल' हस्पिटालाव बियो गाबै गाबै जे आंनि हिन्जावखौ बासाय होननानै बियो हस्पिटाल सिङाव लानानै थाङो। आरो बै हिन्जावखौ जेब्ला डक्टरफोरा एडमिट खालामखांनानै बेखौ नायबाथाय बियो सिगांनो थैखानाय। आरो बे बाथ्राखौ मिथिनानै डक्टरफोरा पुलिसनो इनफर्म खालामो, पुलिसनो खोन्थायो जे सासे मानसि बेयाव गावनि हिन्जावखौ एडमिट खालामफैदों, नाथाय बै हिन्जावा थैखानाय आरो बिनि जि मोदोमाव माबाफोर गोबौ सिखाफोरजों दाननायनि सिन दं। नोंथांमोना माखारैनो बै हस्पिटालसिम फैनांगौ। आरो बिदि फन हरनाय लोगो लोगो दसे उनाव पुलिसा मोनफैयो। मोनफैनायाव बै बडिखौ पुलिसफोरा गावसोरनि कास्टडियाव लायो। लानानै बेखौ पस्टमर्टमनि थाखाय थिनहरो। आरो बै हौवाखौ जाय डेड बडिखौ लाबोदोंमोन बै हौवाखौ सोङो पुलिसफोरा माबोरै बिदि जाखो। आरो बिनि उनाव बिफाया जा बाथ्राखौ बुंगोन, माने बिफा माने बेयो मानसिया जि बाथ्रा बुंगोन पुलिसनि सिगाङाव जोबोद गिथाव बाथाव। बियो बुङो जे आं सानफ्रोमबो थांनाय बायदिनो दिनैबो आङो खामानियाव थांदोंमोन आरो आङो प्रपार्टि डिलिंफोरनि खामानि मावो। बिनि उनाव आंनि जि फिसाला सानै दंमोन, नाथाय बै फिसाला सानैनि सासेया आंनो फन हरो जायनि मुङा जाबाय कृष्णकान्त। आरो बै कृष्णकान्तआ फन हरनानै आंखौ लेंहरो आइया माबाफोर जादों होननानै। जेब्ला आं न'आव हाबफैयो अब्ला आंखौ फिसालाया बुङो जे पापा आइ एम सरि होननानै, नोङो फार्स्ट फ्ल'राव थांनानै नायहैनाय होननानै। बिदि बुंनाय लोगो लोगो आङो फार्स्ट फ्ल'राव थांनानै नायहैबा आंनि हिन्जावा बेयाव गोलैनानै दङो आरो बिनि मोदोमाव सेखाजों दाननाय सिन गोजा। बिनि उनाव आङो बै आंनिनो फिसालानि सिगाङाव सोंबाय मा जाखो, माबोरै बिदि जाखो। आरो बिनि उनाव फिसालाया बुंबाय जे आङो निजेनि आखाइजोंनो आइखौ बिदि दानदो। आरो दाननायनि कारना जाबाय बै फिसाला सानै दंमोन, सानैबो फिसाला एक्सुवेलि कानाडायाव थांनानै बेयाव खामानि मावनायनि मोनसे थांखि लादोंमोन। नाथाय बिमा बिफा सानैबो गोबाव समनिफ्रायनो बिसोरखौ बेयाव थांनो थाखाय बाधा होयो। मानोना न'आवनो थाखा फैसानि जेबो आंखाल गैया, नोंसोरो बेयावनो माबाफोर बिजनेस माव। आरो बिमाया बुंदोंमोन जे नोङो हाबा खालामखांनानै नोङो कानाडायाव थांनानै सेटेल जाहै, खोथा गैया, नाथाय दा नोंसोरो थांनो मोना। आरो बिनि थाखायनो बिसोरनो रांफोरखौबो होआखैमोन आरो बै रांफोर होयैनि थाखाय बिसोर थांनो हायासै। आरो बै साधारन खोन्थाखौ लानानै निजेनि बिमाखौ दानथारनानै निजेनि बिमाखौ माने जिउखौ फोस्रांहोयो। गतिके साननानै नाय, दिनैनि जुगाव निजेनि फिसालानिफ्रायबो खुनु बिश्वास गैया, फोथायनाय गैया। मानोना मब्ला बियो नोंथांखौ मा मोनसे गोसो सिङाव लानानै बियो बेफोरबायदि खामानिखौ मावगोन, बेयाव जेबो माने गेरेन्टि गैया। बेनि थाखायनो साबधानै था, मोजाङै था। नोंथांमोनखौ साबधान खालामनो थाखायनो आं बेफोरबायदि भिडिअखौ लाबोबाय थायो। आरो गासै भिडिअआ नोंथांमोना साननो हागौ आं बानायनानै खिन्थादों। बे गासै भिडिअआ जाबाय दिल्लीनि बदरपुर होननाय थाइसे जायगानि। आरो दा पुलिसा बै कृष्णकान्तखौ एरेस्ट खालामनानै कृष्णकान्तआ गावनि दायफोरखौ खिन्थानानै लादों।
आरो जाय सेखाजों दानदोंमोन बै सेखाखौबो बै दानथारनायनि घन्टासे सिगांल' बायनानै लाबोदोंमोन बै सेखाजोंनो बियो दानो माने बेयो प्रि प्लानिं मोनसे सिगांनो बियो साजायखानाय प्लानमोन। जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।